फैसा नांगौ आंनो फैसा फिसा नों दानो बे बैसोआवनो बेबायदि निसा मानो लाग्रा जालांखो नोङो समायना जों गाबोन आइजों आंजों जों गाबोन दिकेजलियाव आइनि लोगोनाव आलासि जानो थांगोन औ आंखौबो लांफादो बिदिब्लालाय बिकास थोजाम्बि आं नोंखौ जोंनि न'खरनि आरो आइनि जाथि खुरमानो आरो जोंनि न'खरनो देखायथ'नो साना नाथाय मानो बिकास नाथाय मानोथो नोंथ' मिथिखायो नोंनो मिथिखायो आइजों आंजोंल' दं होनना आरो जोंहा जाथि खुरमाया रावबो मोजां मोननायफोरखौ न'आव लाबोफेरा आरो लाबोबाथाय डाइरेक्ट जुलिनि थाखायसो लाबोखायो थिग बिदिनो आंबो आलासि जानाय फासिनो डाइरेक्ट लाबोखागोन आरो अके जागोन आं मानिगोन मानिखायो आंनि मावै सनाया नाथाय नों गुबुनाव थांना नों आंनिख्रुइ साबसिन आरो समायना अननाय मोजां मोननाय होयोब्ला आंखौ बावगारलाङाथ' हारे आंनि गोसोखौ फाथो सिना बायदि मोनदों नामा नों सिफायबानो थुमथुम थुमथुम बायनो आंनि गोसोआबो मोनसेल' आंबो सासेल' आरो आंनि मोजां मोननायाबो नों सासेल' थेवब्लाबो बिकास गोसो आरो जों सानैनि अनज्लायनायाव बबेबा लोब लोब दैनि दाहारजों बुखारलाङोब्ला आं मा गोसोजों मिजिं सुजुनानै थानो बिकास नोंनो बुंलाय आरे आंनि मावजि आं बुंबायथ' आंनि गोसोआ गुबुनफोरनि बायदि नङाथ' नै नोंनि खर'आव दांना समाय लादों आं हो बे सिगारेट कल्टाया आंनि फिसा बिबेकनि बेगाव बोरै थाफैखो बिबेक बिबेक आफा ओरै फैलाय मा मामि बेफोर मा नुनो मोनदों आङो बेफोर जेबो नङा मामि मामि आं बेफोरखौ जेबो मिथिया रांल' नांगौ आंनो रां आं दिनै रां होनोबा दिनैनिफ्राय स्कुलाव थांलिया मामि फिसा नों बिदि दा बुंना आं नोंनो रांखौ हरगोन फिसा नों बिदि दा बुं प्लिज फिसा आं नोंनो रांखौ हरगोन फिसा नों बिदि दा बुं फिसा बिदि दा बुं फिसा नों बेबायदि फेग्रा निसा बुस्थुखौ गारदो फिसा Bakar!
रांखौ हरगोना हरा नों आंनो? जेरैखि जाया रांखौ आंनो नांगौ नांगौ नांगौ।